जिबायदि सान्दुं गोसानै लोगोफोर फाथो खानो फैदोंमोन आं थैजोब्बाय नै सान्दुंजोंनो फाथोआ। भगबान दिनैबा मारै जालायगोन। जिबायदि सान्दुं गोसा गरमखा फुंनिफ्रायनो दिनैबो। गरम नालाय फाथो बिजौ मैद्रु जानो होननानै फाथो खानो फैलायबाय आं नै बारियाव। फाथोआनो आधा थैजोब्बाय सान्दुंजोंनो थैलांजोबसिगोन नै। मैथा बांगाल नै पुरा दब्लायसे गेजेर गेजेर फुबायदां। सान्दुं नांदो नालाय मैया इमान गरममोन जनदिससो जाबायदां आंखो ओंखायनो मैथा बांगाल लांसै आं। आब'मोननाव मैथा बांगाल लांनो फैदां। मैथा बांगाल मैथा बांगाल मैथा बांगाल जाबाथाय सान्दुं खामनाया मोजां जायोनो आरोना सान्दुं नांनाया। बेनिखायनो नै मैथा बांगाल लांनानै रुना जानोसै आं बयल खालामनानै। सान्दुं गोसा सान्दुङा हाबबाथाय लोगोफोर जनदिस जायो मानसिफोरनियाव। बेनिफ्राय मैथा बांगालखौ रुनानै जा होमबानो सान्दुं हाबनाया नांनाया मोजां जायो आरोना। सान्दुं गोसाथार लोगोफोर बयबो मैथा बांगाल ओंख्रि जा दिनै। मैयाथ' बिराद गोसा थांबाय दाख्लैबो दिनैबो जाखागोन ओरैबाबो दिनै फुंनिफ्रायनो माबायदि जाबोदों। ओरैबायदि मैथा बांगाल नै। मैथा बांगाला ओरैबायदि गुबुं नै। बेनिफ्राय बिथिं मैथा गोखै बियो मैथा गोखै। बेनिफ्राय बिथिंनिखौ खेबसेबो खायाखै। ओमफ्राय बियो मैथा बांगाल आरोना गुफुर मा मैथा होनोथाय मैथा गुफुरसो होनो ना बांगालसो होनो ना मैथा सिख्लासो होनो। ओमफ्राय बियो इन्दि बिफां आब'आ एम्फौ लायो आरोना बिराद एम्फौनि बिलाइ दोंसोगारो। अमाफोरा नायलाय गरमाव मादि गरम जादो। अमाया गरम जासोदो दावराव जासोदो नै गरम जानानै। गरम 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 जासोदो नै गथ'फ्रा। पुरा गरम। आदार उखैदो नोंसोरो हा आदार उखैदो। उखैसोदो हा नोंहाबो उखैदो हा बियो बिमा ओमफ्राय बैबो बिमा। मैथा बांगाला एसे बुरजा नै लोगोफोर
आङो मैथा बांगालखौ रुनानै लाबाय संख्रै होनानै ओमफ्राय जाहा ओंख्रि संबाय मैथा बांगालजों भिन्दि ओमफ्राय आङो निमु गैया नालाय मैथा बांगालखौनो रुनानै नै आङो बिनि बिदैखौ लोंनोसै आरोना बरियानो माने निमु बायदि जाबाय आरो बियो ओमफ्राय जन्दिस जानायफोराबो मोजां जागोन आरोना बेखौ लोंबाथाय सान्दुं नांनायफोरा मोजां जागोन बिनिखायनो आङो इदि लोंनो नागिरदो थाइजौआनो थिखांनो हायैनि बायगुजोब्बाय हनै बाबाया जेन थेनसो खारग'नो हाबाय होनदो मासि आयु एसां गोदोर गोदोर मोननै मानि दालाय फिथाइयाबो जि दंखायो आसुरिसो जेसांनो देरदो एसांनो माने गोलोर जालांबाय थादोदां एरा मादि गोथाव ना गोथावथार थाइजौआलाय ओंखायनो आं हाननो अननानैनो हानाखै बायदेवमोना हा स्रेम स्रेम हायाव गोलैबानो हानबाथाय प्राद प्राद गावखायो माने मोदोमलायो थाइजौआबो जि गोथावखा आसुरित थाइदोलै थु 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 बाबाया आंथ' लानाबो खारनो हानाय नङा एसां गोदोर मानसि हा ओइ गामलायावनो खानांगोन र' ओइ गामलायाव खानानै जमा खालामसै आं हस्पिटालाव बायदेवमोना बिहरबाय थानाया नै इयाव खादो नै इथि बुद्रुना लाबोलै इथि बुद्रुना लाबो जि बरिया थाइजौआबो गोदोर गोदोरथार न आं नंलायलायदोंमोन आं हारसिं मारै हानगोन प्राद प्राद गावबाथाय हैनो मोजां जायाना इनै मादि गावो न'खाय इदिनो प्राद प्राद गावना होयो नै इदिबाथाय मानसिफोरनो हैनो मोजां मोना आं स्लिम स्लिमबासो मोजां मोनो आरोना আকশন বন্ধুসকল একদম ডালটো উঠাব নোৱাৰি ভাঙি গ'লেই মাত্ৰ ইমান ওলালে চানা ডাঙৰ গামলাত এক গামলা ইমান गिदिर दालाया बायना होबाय लोगोफोर दिनै आङो थाइजौ बेपारि जाहैनोसै नै थाइजौआनो बायना गोलैना होबाय नालाय एसे बुरजा ओंखायनो आङो अननाय मोनबाय गारनोबो आसार खालामनोबो टाइम गैथ्रा खरसाबो नांगौ नालाय बिनिखायनो फानहैनोसै आं जिरायनानै लावथब-थबनो लोगोफोर गरम मोनदोंना मोनाखै नोंथांमोना ओरैबायदि थें थें गरम सारिदुवार थाना थांनानै फैदो दासो